बिथांखौ माने सेन्ट्रेल जेलनिफ्राय बोस्लायनानैहाय दस्रा अमा गन्द्रा बायदियावसो दोनदों होननानैहाय जोंनि बर' फिसाफोर जाय एडिबि केदार बिथांमोना खिन्था हरगासिनो दङ आरो मैयाबो निउस चेनेलनि गेजेरजों मिथिनो मोन्दों सार रन्जन दैमारिनिनो बिनानाव अनजुलि दैमारि आं बिथांखौ मादैखौनो बुंनोसै बिथाङा निउस होदों माने न'खरावबो खोन्थाहराखै जाहैदों ओरैनो लांनानै दोनहैदों माने मानसिखौ बुथारदों जेब्लानाखि बियो जेलाव नायनो थाङो बियो खबर मोन आरोना बिदि जादों माने आरो बेजों लोगोसे बे गासैबो जेनाखि एक्स एनडेबिनि जेलाव दङ बेफोरखौहाय दिहुननो थाखाय नैबे 15 आगष्टनि सिगांनो दिहुनजोबनो थाखाय रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे बिथांनिनो केदारफोर दङ जेल गोबां दङ जेलावहाय बेखौहाय दिहुननो थाखाय जों रायजो राजाफ्रानो दाबि खालामनांगौ। दा आङो बयखौबो खावलायो इउटुबारफोरखौल' नङा जायफ्रा इउटुब चेनेल दं बिथांमोनाबो बुंनांगौ आरो जायफ्रा इउटुब चेनेल गैया फेसबुक आइडि दं बिथांमोनाबो लाइभ हायो सोरखारखौ रिकुवेस्ट खालामनो हायो माने लायहरनो हायो सोरखारखौ माने गाज्रि बाथ्राल' बुंनाङा नोंथांमोना जेरै हायो ओरैनो ससियेल मिडियानि पावारखौहाय मिथिखागौ दा नोंथांमोना जों मा हायो मा भाषा रोङो हिन्दी रोङो इंलिस रोङो असमिया रोङो मा भाषा रोङो भाषाजों नोंथांमोना खावलायनो हायो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ दाथ' इउ पि पि एल आ सरकाराव दङ आरो स्टेटनावबो बिसोरखौनो सोरखार होनजायो बिथांमोना पावार दङ दा बिथांमोनखौ दिहुननो थाखाय आरो दि आर नाब्ला सारनि ओरैबायदि दुखु नांथाव माने हाबजोबखाबाय जाहैदों दाखालि आङो सासे केदारा फनाव खिन्थाहरदों माने मानसिया लाजाखालि जाहैदों हाराजों बिगुरजों ल'खासै होननानै बेफोरबायदि आङो फनाव खिन्थाहरदों आरो आंथ' थांनानै नुहैयाखै नाथाय बिथांमोना केदार हिसाबै नायहैयो मानियो बयबो बिथांखौ बर' हारिखौ फोजाखांग्रा होननानैहाय आरो गोबां समावहाय जोंनि बर' हारिखौ बिथाङा सेफथि लाखिदों आरो हेफाजाब होबोदों दा बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौबो खावलायो जायफ्रा फेसबुक इउजार आङो बिथांमोनखौबो खावलायो नोंथांमोना बयबो फेसबुकाव लाइभ होनानैहाय सोरखारखौ खावलायनांगौ बिथांमोनखौहाय उदां खालामनो थाखाय आङो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनो होननानै लाइभ फैदोंमोन आङो दाख्लैनिफ्राय बुंब्रेबाय थादों बानायनो नाथाय सासे सानैल' बानायोब्ला सोरखारा प्रेसार होयो दै नोगोदनो आरो जोंथ' सोरखारि मिडिया ना बिनि थाखायनो सोरखारा बिराद होयो सासे सानैल' मानसिया बानायोबा बेनिखायनो जोङो बयबो बेवहाय पार्टिनि खोथा गैया सोरबा इउ पि पि एल सोरबा बि पि एफ बेवहाय पार्टिनि नोजोरजों नायनाङा हारिनि नोजोरजों नाय आरो बेवहाय बयबो बुं लाइभ फैनानै दिमान्ड खालाम जेलनिफ्राय उदां खालामनांगौ बिथांमोनखौ होननानै आरो जोंनि बे जेनोखि बि टि आर गोजोन गोरोबथा जानानै थांदों बे बि टि आर गोजोन गोरोबथानि एग्रिमेन्टआवबो लिरनाय दंमोनदि गासैबो एडिबिफोरनि केसा उइद्र' जाजोबनांगौ होननानै आरो बियो दाबो साथाम ना साब्रैल' गनाय नुदों दे दासिमावहाय बांसिनानो दङ खोमा जोंथ' थांनानैबो नुहैया आरो आंथ' नुहैया थांनानै दा आं बेखौनो नोंथांमोनाव खावलायो माने दाख्लै आं खोनानानै बिराद दुखु मोनदों हरनि 9ता ना 10ता जाबायमोन आंखौ भिडिअ बानायनो खावलायहरदोंमोन नाथाय आं सोरखारि मिडिया नङाना बिनि थाखायनो आं गिदबदोंबो आरो माने सासे सानैल' बानायोब्ला सोरखारा नारसिनगोन ना जोंखौहाय बिनि थाखायनो आं गिदबदोंमोन बानायनो दा बयबो बानायबोगासिनो दं बिनिखायनो दा आंबो बेखौ बुंदेरना होनो साहस मोनबाय आरो आं नोंथांमोनखौबो बुंदेरो नोंथांमोनाबो ओरैनो थानो नाङा नोंथांमोनाबो जि भाषा रोङो बे भाषाजों नोंथांमोनाबो सोरखारखौ खावलायहर आरो नोंथांमोना बेयावहाय गाज्रि बाथ्राल' बुंनाङा ना मोजां रावजोंहाय सोरखारखौ खावलायहर बिथांमोनखौ दिहुननो थाखाय बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामनो थाखाय मोजां रावजों बुंहरनोबा रावनावबो प्रेसार फैनाय नङा आरो जोङो खौसेयै जमा जाखानांगौ बेवहाय हारि हिसाबैसो थांनांगौ बेयाव पार्टि हिसाबै नङा
कमेन्ट फैदोंना फैयाखै कमेन्टखौथ' आं नुवाखै बेनिखायनो आं दा लाइक दा आङो थाबैनो सफैबाय माने एडमिसन खालामखांनानैहाय थाबैनो सफैबाय बेनिखायनो आं बे बाथ्राखौ दसे लाइभआव जिरायनानै बुंनायसै खालामलाय मालाय थाबाय थायो डाइरेक्ट लाइभ बुंनायसै आं होननानै फैबाय आङो लाइभआवहाय दा नोंथांमोनाबो दुखु मोनो जानो हागौ बर' हारि हिसाबै आंबो जोबोद दुखु मोनदों खोनानानै आरो मैया रन्जन दे सारनि बिनाव अनजुलि दैमारि बिथांखौ मादैखौनो बुंनोसै मादैया मैया प्रेस होनबावदों माने जायगायाबो ओरैबायदि खानो अमा गुन्द्रा बायदि खाजाहैदों हाबला हुबला बेरायला बुरायलि बेबायदि जिखिया जाया मानो सोरखारा जेनाखि एनडिएफबि केस उइद्र' खालामनायनि मावनो लानाय थांखि बे थांखिखौ बिथांमोना थाबैनो मावफुंजोबनांगौ आरो बिथांमोना 15 आगष्टनि सिगांनो खालामो आरो बयबो नोंथांमोनाबो बुं लोगोसे जानान गासै बर'फोरा आवगायलां आगैफोर गिनो नाङा आं वेस्ट बेंगलनिफ्राय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम नोंथांखौ आं जोबोद मोजां बुंब्रलायलांबाय गोजोननाय मोनबाय बेनि सायाव लाइक भिडिअ लानायखाय आं कमेन्टखौ बारा फरायथ'ले दे आं बाथ्राखौल' बुंलांनोसै आङो नेट नांनो थाङा एसे बेलासिबाथाय न'आवहाय दा आङो नोंथांमोनखौबो जायो आंल' नोंथांमोनाबो साफा फेसबुक इउजार आरो नोंथांमोनावबो साफा मोनफा मबाइल दङ गंफा नोंथांमोनाबो फेसबुकाव लाइभ फैनानैहाय नोंथाङा जिनाखि भाषा रोङो जिनाखि हिन्दी इंलिस बर' असमिया जिनाखि भाषा रोङो इंलिस रोङोब्ला इंलिसजों हो आरो हिन्दी रोङोबा हिन्दीजों हो असमिया रोङा असमियाजों हो जायफ्रानाखि रोङा बिथांमोना बर'जों बुंगोन बेफोरबायदि आरो नोंथांमोना गाज्रि खोथाल' बुंनो नाङा दे बेखौल' आं नोंथांमोनखौ खावलायो गाज्रि खोथाखौल' दा बुंथार आरो नोंथांमोना जिनाखि मोजां बाथ्रा बुंनानै सोरखारनि जिनाखि मावनो लानाय थांखि लादोंमोन आरो आं दाख्लै मोनायाव फन खालामना नोगोद दुखु मोनदों बे कल रेकर्डआ दासिमबो दं दा आंनावहाय ओरैबायदि अबस्था खोन्थाहरखादों दासो फैनायफ्रा खोनायाखै दां आं खोन्थाफिननायसै माने ओरैबायदि जाखाबाय जाहैदों 20 थारिख ना 22 थारिख दंमोन दे डेटखौहाय जुलाइनि हरनि 11ता ना 12तायावहाय बेखौ स्रोदनै लांनाय जादों आरोखि न'खरनावहाय फन हरनोबो बुंदोंमोन बिथाङा सारा जोंनिया रन्जन दैमारि सारा नाथाय रायज्लायहोआखै आरोना बेखौ स्रोदनै लांनानैहाय स्पेसियेल जेलाव दोनहैनाय जादों आरो दा बे स्पेसियेल जेलावहाय दोनहैनायावहाय रावबो मिथिया न'खरनिबो मिथिया ओमफ्राय माने बेखौ मोजाङै दोननो थाखाय आलादायै दोनदों होनना बुंदों जाहैदों ओमफ्राय दा बेनि केदारफ्रा आंनाव फन खालामनानै बुंहरदों दि ओरैबायदि बुंहरदों माने जोंनि रन्जन दैमारिनि थानायनि अबस्थाया गाज्रि मानसियाबो एकदमबारे गाज्रि हालोदाव दङ एकदमबारे मानसियाबो हामनानै हाराजों बिगुरजों ल'खासै जाहैदों ओरैबायदि आंनो फनाव खिन्थाहरदों आं खोनानानै बिराद दुखु मोनदों आङो बानायनांगौना बानायनाङा बानायनाङा ओरैबायदि खावनै जादों आं थेवबो साइड बुंलांनानैहाय लास्टावहाय ससे क्लिप बायदि होनानै होनाय जादों दाख्लैहाय माने गिनाय फैदोंमोन आरो रावबोनि सिगाङावहाय बिनि थाखायनो आंनावहाय एसे गिनाय साबसिफैदोंमोन दाथ' ज' बयबो बानायगासिनो दङ आरो बयबो बानायबावगोन होननानै आसा खालामो नोंथांमोनखौ आरो जाय साफा फेसबुक आइडि दङ मोनफा फेसबुक इउजार नोंथांमोना गासैबो लाइभ फैनानै बुंनांगौ ससियेल मिडियानि पावारखौ देखायनांगौ हामदोजोब्बाय होननानै खोन्थाहरखादों आङो बेयावनो लाउड स्पिकार होनानै फनखौ रायज्लायदों न'आवनो ओरैबायदि बिथांमोना खोन्थाहरदों दा बेफोरो मिडियाफ्रावबो गोसाराखै आरो
जोंनि बर'नि गासै मिडियाफ्रा बर'नि जाखिनि मिडिया मावो बिथांमोना बिनि सायाव सोंथि खालामाखै रावबो। दा बेनिखायनो जों इउटुबारफ्रा मिडियाफोरजों नांलायनो गोसो जादों दाख्लि। बेफोरबायदिखौ सोंथि खालामैनि थाखाय केसफ्रा मानो उइद्र' जाया, मानो दासिमबो गवा। आरो सोरबा सोरबा मेंमादनाव दाहाना थानानै दङनो दासिमबो। दाख्लै खोन्थाहरदों आंनोहाय मेसेन्जाराव ना माबा SMS हरनानै खिन्थाहरदों। माने फिसा सानै दंनो बेनिया न'आवहाय दा फिसाखौहाय हिनजावासो खामला माइ खामला गायै गायैहाय फिसाफोरखौ फिसिगासिनो दं आरो फिसाया इनडिबि जानानैबो मेंमानाव दाहाना थाना दंदों। माने गथ' लाग्रा ना मा लाग्रा होनखो बेबायदि खिथादोंमोन आंनोहाय। दा बेफोरखौ खोनायोला बिराद दुखु मोनोना। दा बेफोरखौथ' जोङो बुंनानै लायथिनांगौना जोंनि हारिनि मानसिफोरखौ। मोजां खोनायाखै माने आङो माइकखौ एसे खोंथेनाय जादों दे, फज'दों मबाइलखौ माइकआ खिबुजोंसो नालाय बेखायनो मोजां खोनायाखै। आखाइयावसो दै नाङासै नामालै, थाया माथो फसंलाबो स्टेन्डआबो साइड मोनसेल' खालामजायो। माला मोजां खोनागौमोन, दाबा माबायदि खोनादोंथाय। माइकआ खोबथेहैयो। आं आखाइयावनो दैनानै दसेल' नोंथांखौ खावलायनोसै। आरो आंनिफ्रायबो आङो खावलायो जेनाखि रन्जन दैमारि सारजों लोगोसे बेसेबांनाखि एक्स एनडिबिफोर जेलाव हाबनानै दङ बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनायनि राहा खालामनांगौ। आरो बिथांमोना गाव गावनि न'खराव फैनानैहाय गाव गावनि फिसा फिसौजों गाव गावनि फिसा फिसौनि मोखां, हिनजावनि मोखां, सोरबा सोरबा हिनजाव गोनां न'खर गोनांबो दङ नालाय बिथांमोना दासिमबो हिनजावनि मोखां फिसानि मोखां जेल जाजेननायनिफ्राय नुवाखै जानो हागौ। बिथांमोना गावनि न'खरजों गावनि बिसिजों अनलायनानै आलो गोजोनै संसार जाफैनो हायो। बिनि थाखायनो आसा खालामो बिथांमोनखौहाय थाबैनो भारत सरकार आरो आसाम सरकारा, जोंनि BTC सरकारा बिथांमोननि सायाव थाबैनो नायबिजिरनानै बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनांगौ। आंनि बायदिब्ला बेनो आंनिफ्राय। आरो उदां खालामनायखौ जोङो लुबैखायो। जेब्लानाखि उदां जाजोबगोन होनब्ला जोंनि गोसोआव बिराद रंजानाय फैगोन। नायबाय था नोंथांमोना जेब्लानाखि बिथांमोना उदां जायो अब्ला सोर सोर रंजागोन नायबाय था नोंथांमोना, नेनानै था। आरो नोंथांमोना बे आं इउटुबार नङालै आं पाब्लिकसो बेफोरबायदि होननानै थानो नाङा दे। नोंथांमोना बै महाराष्ट्रआव थां, बैसिनिखौ हानहरदेरनांगोन। बिथांमोना सासे गावसोर गामिनि बा गावसिनि एरियानि सासे मानसिखौ मार्डार खालामोबानो ससियेल मिडियायाव ज' ज' फैनानैहाय सोरखारखौ रायो दै। बैसोरबायदि सोलोंनांगौ जोंबो बर'फ्रा। बिहारिफोराव थां, बिहाराव मुम्बाइ, महाराष्ट्र, कर्नाटक, दिल्ली, गुजरातफ्राव थां, बिथांमोना खौसे जाजोबो बेबायदि। बिथांमोना खौसेयै गसंजोबो बेबायदि जाथाय जायोब्ला। आखाइयाबो रुलायलांबायसोलै। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौबो खावलायो जोंनि बर'फ्राबो बेफोरबायदियावहाय खौसे जाफैनांगौ। आरो बयबो ससियेल मिडियायाव फैनानै बिनि थाखाय सोरखारखौ खावलायनांगौ। आंनि साननाया बेनो। आरो नोंथांमोनजों आङो मा रायज्लायबावनो। दा बिथांमोननि दा रन्जन दैमारि सारनि हालोदा बिराद गाज्रि। बेखौ खौरां मोननाय बायदिब्ला आरो बिथाङा दुखु थागासिनो दंदों। माने खुसियाव गैया बिनि गोसोआ। माने बिथाङा खुसियाव दङब्ला खुसि खुसि थाखायो। आरो दुखुआव दङब्ला दुखु थाखायो। बिथांखौ मोखाङावनो सिनायखायो। बेफोरबायदि लोगोफ्रा फोरमायदों बिनि केदारफ्रा। आरो बेजों लोगोसे बेसिबां जेलाव दंबावो बेखौथ' आं हिसाब गैया। थेवबो बेसिबांखिनियानो जाथों 100 जनानो जाथों 200 जनानो जाथों 1000 जनानो जाथों बिथांमोना थाबैनो उदां जाजोबनांगौ बेखौ आङो लुबैयो आंनिफ्राय।
दा आङो दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नायसै लोगोफोर, गोलावबो जाबाय। आङो बुंनांगौखौ बुंखाबाय, नोंथांमोनाबो फैदोल' बुंदोल' ससियेल मिडियानि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकार आरो BTC सरकार बिथांमोनखौ गोख्रों रावजों खावलायनांगौ आरो गोनां जायोब्ला जोङो कभिड-19नि रुलखौ सिफायनानै धरना होनांगोन। आंनिसिम लास्टआव बेल', आङो लाइभखौ बेयावनो फोजोबबाय। जायफ्रा लाइभआव आंजों थाफादों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफ्रा आंनि खोथाखौ बुजियाखै, जायफ्रा आंनि खोथाखौ बोराबनानै दं, गोसोआव दुखु मोननानै दं, बिसोरनि गोसोखौ, बिसोरनि मेलेमाव इसोरा मोजां गियान होथों। आं बेखौनो नोंथांमोननो बोर हरनानै दिनैनि लाइभखौ बेयावनो फोजोबबाय।